खुलुमबाय गिबि गिबियावनो बर'नि निउज पर्टेल नायगिरि साफ्रोम रायजो राजानिसिम जोंनि खैलाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै फैबाय थानाय बैसागु बोथोरनि गोदान बोसोरनि गोजोन हामलायथिखौ बयनिसिमबो जासिहरबाय। आरो बे समाव जोङो फोरमायनो सानदों दि जोंनि खैलाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि फैबाय थानाय एप्रिल दाननि 22 आरो 27 लोगोसेनो बैसागु दाननि 12 आरो 13 बाराया जाहैबाय सुनिबार आरो रबिबार। बे साननैयाव जोङो गाब गोनां मोनसे हाबाफारि जोंनि खैलाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 7थि 3 बोसोरारि जथुम्मा बेखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो लादों। दा बिनिनो दिनैहाय जोङो गाहाय खुन्थिया गायनाय बे हाबाफारिखौ जोङो लोगोजोंनो जों बयबो बियाबनि सिङाव थानाय गासै बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ लानानै जोङो गायसननाय जाबाय। बेयावहाय जोङो हाबाफारियाव जोङो 26 खालारनिफ्रायनो एप्रिल दाननि 26 खालारनिफ्राय जों फुंबिलिनिफ्रायनो जोङो आर'जनि हाबाफारिजों लोगोसे जोंनि जितु जानो गोनां जथुम्मानि माखासे आलासि जिरायनाय जोंनि थान्दै मेल बेबायदिनो जोंनि स्टेज पेन्डेल बेखेवनाय हाबाफारि बे थागोन। लोगोसेनो बे हाबाफारियाव आङो फोरमायनो सानगोन दि जोंहा गेवलां मेलनि हाबाफारियावहाय जोङो माखासे आलासिफोर लिंहरदों। जेरैहाय जोङो 27 अक्ट' खालि बेलासिनि जितु थान्दै मेल गेवलां मेल बे समावहाय जोङो जोंनिनो ढेकियाजुलि समस्तिनि MLA जोङो अशक सिंहाल सारखौ जोङो लिंहरदों। बिथाङा फैगोन। लोगोसेयैनो गाहाय आलासि हिसाबै सावथुन मुलुगनि फावखुंगुर फैलाजे बरगयारी बिथाङाबो फैगोन। आरो लोगोसे माइनावफोरनि सायावहाय गोबां माइनावफोरनि सोमोन्दै बिबुंथि होनो थाखाय बोसोन होनो थाखाय जोङो सासे माइनाव जोङो दैदेनगिरि सासे लाबोदों। बिथाङानो जाहैबाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ नेहाथारि मुस्रिमा शर्मिला दैमारि बिथांखौबो जोङो लिंहरदों। लोगोसेयैनो जोंनि बे खाथि खाला जोंनि बियाबनि खाथियावनो नांजाबना थानाय गोबांथार बियाबफोर दङ आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोर दङ। जों बेफोरनिफ्रायबो गोबां आलासि बिथांमोनखौ लिंहरनानै बे हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो लादों। जोङो हास्थायदों जोङो 100% जोंनि साननाय हनाया जाफुंगोन होननानै आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव बेखौनो जोङो आर'ज गाबनाय थादों।